खुलुमबाय गिबिसिनथाराव जोंनि भैरबकुंड समस्तिनि गासै रायजो राजा आरो जायफ्रा आंनो नोंथांमोननि बेसेन गोसा भोटखौ आंनो होबाय आंखौ देरहासार खालामनायाव मदद होबाय नोंथांमोन बयनिसिम आङो रोजा रोजा आं साबायखर बावहरबाय बिसायख'थि सिगाङावहाय गोबां बाथ्राफोर जों रायजो राजानो होबोदों आरो बे खोथा होनाय बाथ्राफोरखौ जोङो मावफुंसारनो थाखाय जोङो नाजागोन आरो नैबे बेलायाव नोंथांमोननि मदद नोंथांमोननि सहयोगखौ नांगोन आं आसा खालामगोन नोंथांमोना जोंनि सरकार बे खामानि मावनायफ्राव नोंथांमोना जोंखौ मदद होबोगोन गोजोननाय थाबाय नमस्कार मैं प्रथमते मैं भैरबकुंड समष्टिर सकलो भोटार राइजक मैं आंतरिक धन्यवाद और कृतज्ञता जनाइछु आपनालोके आपनालोकर बहुमूल्य भोटटो मुख दी मुख भैरबकुंड समष्टिर परा MCLA हिसाबे मुख आपनालोके निर्वाचित करिले सकलोले मैं कृतज्ञता जनाइछु निर्वाचনৰ আগত আমি बहुत कथा আমি দি আহিছো बहुत कथा কৈ আহিছো सरकार কৰাৰ পিছত মই আশা কৰিম এই প্ৰতিশ্ৰুতিবিলাক আমি পূৰণ কৰিবৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰিম এই ক্ষেত্ৰত আপোনালোকৰ সহায় সহযোগ আমাক লাগিব মই আশা কৰিম আপোনালোকে সকলোৱে আমাক আৰু আমাৰ চৰকাৰখনক আপোনালোকে আমাক সহায় কৰিব নমস্কাৰ